सोरबा बुरिया बोखोना मोसायो Oh my god! Wow! Once more! आंबो सानदों Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आवरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाफैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाब जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होननानै बिदिब्ला नोंथाङा भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना मा भिडिअ साननांगौ ओमफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर सासे फंबाय बा सासे उन्दै मानसिनि मोनसे मेथाइ रोजाबनाय बे मेथाइ रोजाबनाया ओरैबायदि खोनासंथाव आरो मिनिथावना नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन जायनोखि मेथाइ रोजाबदों बे मेथाइखौ माबायदि रोजाबदों आरो माबायदि मिनिथावना नोंथांमोना नैबे मेथाइखौ खोनासंना लादो नैबे जोंना फंबाया रोजाबनाय मेथाइखौ बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन बिदि बानायना लागोदो लोगोफोर बियो फेसबुक नायबा मेगन बुयो सोरबा बुरिया बोखोना मोसायो Oh my god! Wow! Once more! आंबो सानदों मन्त्रि जानो मन्त्रियाव मोनाबा एक्टराव हाबसै आंबो इउटुब चेनेल खुलिसै वेलकाम टु माय भिडिअ चेनेल आंहा दिनै ओंख्रि संगोन बारियाव मुला खानानै देहोगोन गाबोनना भिडिअआ आलदा जागोन मैथाजों फान्थावजों जानानै देहोगोन बोथोरा बिराद गाज्रि जाबाय सोरबा जोंनाव फैदो आखायाव जौ गोरान लानानै सानैजों लोंसै टेरेसाव लांगोन साखे बुंदोल' मा जानो नों अनला दं दाउ दं बोरै संनो बुंनो नों गोसा जानो नामा नों आंनो फोमोनसै फेसआवल' थुदर नों गोजोन्थों ओमफ्राय नोंथांमोना बै फंबायनि मेथाइ रोजाबनायखौ नुखाबाय ओमफ्राय फंबायनि मेथाइ रोजाबनायखौ माबादि खोनादों एबा नोंथांमोना मिनिनो ओंखारगोन ना ओंखाराखै नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय आंबो बे फंबायनि मेथाइ रोजाबनायखौ एसे इन्ट्रेस्ट मोननायखाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामफिननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादोंमोन आरो लोगोफोर नोंथांमोना माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामफिननानै लाना फैदोंमोन ओमफ्राय दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय